देलाय फंबाय माबार दांद' हाग्राया माबार गारद' दा सान्दुं गोसायाव हानाय नङा माबार गारद' दे बांद्राय केसद्रायथारलै बारा रागा जोंबा मावनो बागारलायलाङोलां मा सानफा थोलो खामानि मावो नामानो गैया दालाय मावाखैबा माथो नुखो दा माला हानांगौ मेगनानो गैया दां सान्दुङा एफा सानफा थोलो खामानि मावबाय केस बुंबाय थायो मावगारनायबो नङालां बाराबा थै मावलाबोलां। हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन गासैखौबो नैबे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'स फेमिलि ब्लग इउटुब चेनेलनि जानानै स' लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जोङो माबादि डाबल रल भिडिअ बानायनो हायो। स' लोगोफोर दिनै बेबायदि भिडिअखौ जों माबोरै काइनमास्टार एप्लिकेसनाव एडिट खालामो आं नोंथांमोननो खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो गुदुं जादोंब्ला गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थादो अब्ला बुजि मोनगोन। थ' बिदिबा लोगोफोर सम नस्थ' खालामालासेनो जों भिडिअखौ माबोरै जागायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो। थ' लेट्स गो। जोङो दायो भिडिअ सेलेक्ट खालामसै नै ओमफ्राय ओरै सिगाङाव लांसै बेनिफ्राय जोङो भिडिअखौ प्ले खालामनानै नायसै। नै भिडिअआ बेबायदि देलाय फंबाय माबार दांद' हाग्राया माबार गारद' दा सान्दुं गोसायाव हानाय नङा माबार गारद' दे माबार गारनो थिनबाबो रागा जोङो दे माबार गारद' दा माला हानांगौ सान्दुं गोसायाव नायनाय सान्दुङा दा बेबायदि आरो भिडिअआ जोङो दायो नैबेखिनियाव दानस'नोसै खेमसिनि अपसनाव थुनानै नैबे स्प्लिटआव थुनोसै जोङो ओमफ्राय जोङो बेनिफ्राय ओरै गुदियावबो जाय भिडिअनिफ्राय जोंनो नांगौमोन जायनिफ्राय जोंहा भिडिअखौ प्ले खालामगोन बे भिडिअखौ जोङो लानोसै। देलाय फंबाय नैबेनिफ्राय लानोसै जोङो बेनिफ्राय लानोसै जोङो भिडिअखौ नै दायो बेबायदि जाबाय आरो देलाय फंबाय माबार दांद' हाग्राया माबार गारद' दा सान्दुं गोसायाव हानाय नङा माबार गारद' दे माबार गारनो थिनबाबो रागा जोङो दे माबार गारद' दा माला हानांगौ सान्दुं गोसायाव नायनाय सान्दुङा बेबायदि आरो फंबायमोन। बेनिफ्राय जोङो सेकेन्ड भिडिअखौ आरो केमेरा फ्रेमा जोङो मावालासिनो जोङो गुबुन मोनसे जायगायाव आरोबाव बेबायदिनो मोनसे रेकर्ड खालामबावनोसै जाहाथे जोंना बेकग्राउन्डआ बेनो थाबाय थायो। दा नै जोंहा नैबाव एन्ट्रि जानाय होबावनोसै नै दानिफ्राय जोंनो ओरै आगसिनि बाहागोखौ नांला माने बेवहाय ब्लेंकसो भिडिअ रेकर्ड खालामनाय दंमोन नालाय जोंनो बेखौ नांला बे बाहागोखौ जों दानस'नानै गारग्रोनोसै सिगाङावनो दानस'नानै लाखानोसै जोङो नैबे ट्रिम लेबाव थुनानै जोङो आगसिनि बाहागोखौ दानस'बाय बेनिफ्राय जोङो दा नैखौ ओरै प्ले खालामबाय। बांद्राय केसद्रायथारलै बारा रागा जोंबा मावनो बागारलायलाङोलां मा सानफा थोलो खामानि मावो नामानो गैया दालाय मावाखैबा माथो नुखो मेगनानो गैया दां एफा सानफा थोलो खामानि मावबाय केस बुंबाय थायो मावगारनायबो नङालां बाराबा थै मावलाबोलां। नै बेबायदि आरोखि दा बेनिफ्राय जोंनो ओरै ससे बाहागोखौ नांला नालाय बे ससे बाहागोखौ आं दानस'नानै गारबावसै दै ट्रिम राइट खालामसै जोंनो आगदानि बाहागोखौ नांला नालाय बेनिफ्राय जोङो ओरै लाबोनानै जोङो नैबे थ्रि डट्सआव थुनसै दै आगसिथिंनि खनायाव बेयाव थुनानै जोङो डुप्लिकेट एस लेयाराव खालामसै क्लिक नै बेयाव बेबायदि थुनाय लोगो लोगो जोंहा लेयार जाबाय दै बेनिफ्राय जोङो दायो नैबेखौ लेयार बाहागोखौ जोङो ओरै थुहाबनानै ओरैहाय
बोनानै लांसै बै जोंनि जे मोनसे भिडिअ दंमोन सिगाङाव लानाय बेजों समान जों बानायसै बेनिफ्राय जों बेखौ नैबेखौ फुल स्क्रिन बानायसैनो ओरैहाय बेखौ जोङो फुल स्क्रिन बानायसै आरोखि दायो नै बेजों नांजाबथारनाय फुल स्क्रिन बानायसै नै बेबायदि फुल स्क्रिन बानायबाय बेनिफ्राय नैबे स्प्लिट स्क्रिनाव थुनानै नैबे हाफ स्क्रिनाव थुगोन दै होमबानो जोंना स्क्रिना हाफ जागोन दायो जोङो प्ले खालामबा नैबेबायदि नुसिगोन आरोखि दा सान्दुं गोसायाव हानाय नङा माबार नैबेबायदि नुसिगोन नैबेबायदि दा एन्ट्रि सान्दुं जासिगोन गोसायाव आरो हानाय नङा माबार गारदो दे बांद्राय केस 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 द्रायथारलै बारा रागा जोंबा मावनो मा गारलायलाङोलां मा सानफा खामानि मावो नामानो गैया दालाय मावाखैबा माथो नुखो दा माला हानांगौ मेगनानो गैया सान्दुङा एफा सानफा थोलो खामानि मावबाय केस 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 बुंबाय थायो मावगारनायबो नङालां बाराबा थै मावलाबोलां लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोबाव खालामला मानोना आं गुबुन दाबसे जायगायावसो दङ आं हाखु दाखु भिडिअ एडिटिं खालामनानै नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो जाहाथे बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थानो आंनि गोसोआव एसे बोलो मोननाय बायदि दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोनखौ बेखिनि समाव आंनि भिडिअखौ नायनानै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय बयखौबो साबायखर जासिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय